उदालगुरि हरिसिंगानि हाबा जाखानाय गथ' गोनां सासे हौवाया गुबुननि हाबा जाखानाय हिन्जावखौ लाना खारखोमाना दं। उदालगुरि हरिसिंगानि बिराज नार्जारिया टंला हादांगुरि गामिनि अनजिमा मुंनि सासे हिन्जावखौ थांनाय 13 अक्ट'बर दाननिफ्राय बहाबा लांखोमाना दं। बिराज नार्जारिनि बिसि बबिता नार्जारि आरो 4 थाखोआव फरायनाय सासे फिसाजोआ गाबै गाबै न'सिम फैफिननो खावलायदों। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरनिसिम गुरै खावलायहरदों। बबेयावबा नुयोबा जानबुं नं 8811948857 बे जानबुंआव कल खालामनानै खोन्थाहरनो गुरै खावलायदों। चिरां जिल्लायाव 250 सेफटि दंफां गासै 2 लाख रां बेसेननि आयेन बेरेखा दंफां बोखांनो हादों। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय खावला हाग्रा बिफान देवस्रि बिट हानजाया आयेन बेरेखा दंफां खावग्रानि हेंथायै गोख्रों सिग्रोमनायाव रिजार्भ फरेस्ट खैराबारि हाग्रानिफ्राय 2 लाख रां बेसेननि दंफां बोखांनो हादों। देवस्रि बिट मार्कुस नार्जारिनि फोरमायनाय बादिब्ला देवथियाव थांबाय थानाय समाव संदाननानै बे आयेन बेरेखा दंफां लानानै दोनखोमानायखौ बोखांना लाबोनो हादों। नाथाय बे खामानिखौ सोर मावदों रावखौबो मोनथिनाय जायाखै होनना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। बिटिसिनि एम राकेश ब्रह्मआ चिरां फानबारियाव मोसौ मैसो रानना होदों। बे राननाया सेरेमनियेल डिस्ट्रिबिउशन अफ डायरी केटल काउ बाफेल' आन्डार द स्किम मिशन दुक्ताधारा भिलेज डायरी क्लास्टर आन्डार SOPD for the years 2022-23 इमप्लिमेन्ट बाय डायरी डेभलपमेन्ट डिपार्टमेन्ट BTC क'क्राझारनि जोहै राननानै होदों। आरोबाव बिदिनो बाक्सायावबो बोरमा राननानै होदों।